खबरफोरा माबायदि बेसेबा दिननि उनावसो लोगो मोनफिनदों मा सिरि सिरि थाबाय थायोलै नोंसोरलाय खबरा दंलै गेजेरावनो माथो खालामनो आरो स्कुलबो गैया बहा थांनो लकडाउन ओजों थांबाबो कर'ना एथिं फैबाबो पुलिस बेनोथ' जाबायलै लोगोफोर एक समखौनो बारग'आ मोनथारबाय आङो बहाबाफोर थांना थाहैबासो हामसिगोन नोंदां बहा थांना थाहैनोलै कर'ना बेमारनि दिनावलाय न'आवनो थाबाय था सम सम बिदिनो लोगो मोनबाय थागोन ना जों मेख्ल'आलाय मा सिरि सिरि थाबाय थाखोलाय जेबो बुङासै माथो खबरबो खोन्थाला माबो खोन्थाला न'फोराव रायजानासो हरदों नामाब्रा बेलाय आंनियालाय माथो बुंनोलै आरो बिदिनोसै आंनिया मोनाबाय दस'लै माथो न'फोराव थांलायदोआना थांनायसै खोमाथ' है दानो थाङो नामा गाबोन रबिबारखा माथो खालामनो आरो बाजाराव थांबा थांबाय थाङाबाथ' गैला ओरैनो गोजालै आरो बेसेबांथो सावरायबाय थानो न'फोराव थांबाबो हामसिगो ना मा बुङो र' दसे थाबाव मा एसे थाब थांनो ओंखारबाय थायो बेसेबा दिननि उनावसो लोगो मोनदों दसे सावरायबाबो माने न'आव थानाबो माथो खालामहैनो बिदिनोसै थांबाबो हारसिं गोदाव सोरावसो जाहैगोन दा नोंसोर सावरायबाय थादोलै आंनि न'आबो गोजानथार थाबनो थांनांगोन दे थांग्रोदो होमबा नोङो जों दसे थाबावनोसै दे थादो होमबा आं थांग्रोनोसै ओइ खावला गाबोन मा बाजार थांनो ना मा लायनोलै फैसा थैसा गैया ओंखारदोब्रा गाबोन जयैनो माथो खालामना थानो जेबो लाबनो गैयाबाबोथ' ओरैनो बेरायनो थांनो हागोन ना दे थांगोन दे होमबालाय गाबोन दे जोंबो थांनोसैथ' माथो खालामबाय थाबावनो आरो बेयावलाय थौदो बिदिब्लालाय